Jesang masa muda. Orang apa kata sang cakla? Jadi handi ba. Pertama kes yang Sadi masa. ini mana rasanya? Kamu ekor beri. Bayar. 지금 이제 희망적인 Jengtini 24 रामचंद्रगढ़ एसेंबली कन्स्टिट्युएंसी कैसा एमएलए ऑफिस प्राय सरकारी ऑफिस जों खुलका और कोनो राजनैतिक आलापुंगला और कोनो राजनैतिक नतुई कक साजागला ओ ऑफिस ओ रामचंद्रगढ़नी चुत्त बरक और फाइ कक साइमाने बिनि जे ताम जंजाल दं ताम प्रब्लेम दं ताम समस्या दं और फाइ साफायनाय एवं जे कोनो समस्या नतुई और कक साफायकेकाय और एमएलए खोनानाय एमएलए बरंनि आबनो समाधान निनानि बागै आगि एमएलए न गोबां बाजाराव मा आसुगो दुगानो थाङै मा नायथुगो बुनि न खुंगो थाङै मा नायथुगो ताबुंनि सिमि अ एमएलए अफिसाव आसुंनाय पार्मानेन्टलि आं सप्ताहाव 7 दिननि बिसिङाव 5 दिन और थांनायनि बागै चाइ तंनाय अफिसियल जुदि इमारजेन्सि कोनो जुदि गरि हिंगाखाय आं अरनो फायनाय नर आनो माननाय नोंनि एमएलए नि सार्टिफिकेट कैरेक्टर सार्टिफिकेट इनकाम सार्टिफिकेट बा अन्य जे कोनो सार्टिफिकेट अरनाय किसु किसु बरक जरा दरगास्त रक सैमैया बरंनि बागै बर सैरिनानि व्यवस्था खायजांनाय और आं कम्पिउटार प्रिंटर जतन सेटअप खायबैनाय नरका वानादि एगा अरन हयते न सिनि लुकरंनि जे कोनो समस्या न आं खोनानाय एगा अरन हयते जों लगे लगे न ताम खलायमान जों अरन द्राफ खायाखौ जों अफिस रक पाखकनाय आं खाख्लायो त्रिपुरा हास्तेव पयला अमन तिनि एमएलए अफिस खलक जाखा जों खोनाव दिल्लीव केजरीवालनि पार्टी रक दिल्लीव प्रत्येक एमएलए नि अफिस खलगैन बुबागरा जोंनो जत एमएलए न दागिखा जानजानि थायकव कन्स्टिट्युएन्सी एराकाव कायसा कायसा खाय एमएलए अफिस खलंनायनि बागै सिनि रामचंद्रगढ़ न पयला त्रिपुरानि लाइबुमाव तिनि न पयला रामचंद्रगढ़ कायसा एमएलए जों अफिस काय जों ब्लाइके खातुं खाजाखाय मिया ओ सिगाङाव बुबागरा बाय कगलाम सावैन तिनिनि बुबागरा नर थांखा किन्तु चिनि दुर्भाग्य कायसे इमारजेन्सि बुबागरानि हाई लेवल चीफ मिनिस्टर मीटिंग आसंना नांथांखा मणिपुरनि चेराइरक आरो दांगा नाङै दङ जातिगत दांगा नांलाय अनेक बरक थैकानर निजे पेपर नुखा एकाय नगरक सगलायका गारि इनखा गोबांमा बरक कमाजाक ताबुक बमायाखो एकाय आबो इंटरलोकेटर फाइलि आबन बागै इमारजेन्सि मीटिंग महाराज बाय सिनि चीफ मिनिस्टर ने एवं बखना त्रिपुरा हास्ते याकरि मानो दिल्लीव होम मिनिस्टर बिनि मीटिंग दङ आबने बागै ब फाइमेलिया ब नाकार सानका बर फाइमेल नेक्स्ट सिनि जे अफिसाव
bo salsa phaya suk phainai lukurongni kok khnanai जों approval date schedule saklaino जों kok khainai hambai chini em sahib kisu sanai Waktu matulnya belakan hambai, jeng tini cini Ramchandra constituency jauh tuh lukurung bagai belakan nak ham waktu mah, jeng akhir waktu jeng oma hairok jeng joramaya ko, pihak batabuk jeng cini bawa karena naikol pangbai cini honorable MLA netritnya jeng cini am saya kaisa jeng MLA office man kah, je office ni bising tei, cini am jeng jauh tuh lukurong, arau kuno bo specific party ni kuno member am tiya, mana open to all, jodoh bagino, cini am jeng jauh tuh lukurong bagai, cini kaisa office kolok jaka, oh jaga bo narok cini আপদে বিপদে নং যে নে প্রবলেম যে উই তংমারক নক শেয়ার খাইনান বাগৈ যে নাংমান জরাবো চিনি এমএলএ বাই গাও জরন নক ফাইগাं মালাই माननाय আমন বাগৈ जों बेलेकन सेमावन बागै चिनी एमएलए बेलेकन हामबाय मारिवो तांके चिन लुकुरन बागै बेलेकन नांगौ माने जरा सामान बागै तांके जों अमन जों बिसकां जरावो चिनी एमएलए बाय जों खरगनि खलाय चिनी नरंनि जों गार्जियन हिसाबै चिनी आमचाइनि जे जनप्रतिनिधि हिसाबै चिनी आमचे जों बाहायके बिसकां जों आपग्रेड खालायमा चिनी आलु करन बागै जों जे बरं जे एक्सपेक्टेशन दंमारन जों बाहायके फुलफिल खालायमान आबन जों ट्राइ खालायनाय आवन बागै जों नरंनि खरगसा बेलेकन चुबास नांगौ नं सपोर्ट नांगौ ते अग्रा चाकरनि बेलेकन हामारि नांगौ जों बिसकां जरा नं बागै जों करा खालाय सामु खालाय चिनी आमचाइनो जों डेभलप खालायनानै बागै आवन बागै जों बुवा गोनां बागै बेलेकन सुरि थाय तामको बुवा गोरा साहा मेथ दिफानो चिनी बागै आसक चबा खालाय दङ अथवा कप्लाय नांगाय चिनी बुवा गोरा साहा खाम दङ नांगाय आवन बागै नरं जाने जन जत माने मताइनो चिनी बुवा गोनां बागै सुरि दि त एमएलए बागै सुरि दि जत एमडीसी बागै सुरि दि जत लिडार्स बागै सुरि दि जाते चिनी आमचाइन जत लुकुरं बागै सुरि दि जाते जों काहाम गोरों खालाय जों साजा पालके जों साल नगै माने हामबाय